हाजार दाम गोसानि बायनानैहाय लंपेन्ट गस्ला गान दख'ना गान जेबो मैला नांनाय गैया दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला क'क्राझाराव ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेवहाय 90-70 एनुवेल कनफारेन्सआ जानो थांगासिनो दङ बियो गाबोन 9 तारिख गाबोननिफ्राय जागोन ओमफ्राय दिनै आङो 8 तारिखआव दंफैयो ओमफ्राय बेयावहाय माबायदि डेक'रेसन खालामदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनानै होनो सानदों आङो दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायनो हागोन मथा-मथि क'क्राझार bbca आरो बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन दा 100 बोसोर जानो थांगासिनो दङ अनलि 3 इयार्सल' नांसिगौ 100 बोसोर फुरा जायोब्लानो सेन्टेनारि जासिगोन दा दिनैनि दिनावहायनो 97 एनुवेल कनफारेन्स ओमफ्राय ओरैबायदि गाजा गोमजा जागोन आङो हानायखिनिखौहाय नोंथांमोनहाय एक्सप्लर खालामनानै देखायनो नाजागोन ओमफ्राय दिनैहाय आङो फार्स्ट टाइम माबायदि बानायदों माबायदि डेक'रेसन खालामदों आङो बेखौहाय नोंथांमोनहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै दा नायलांनो हागोन दा नायनानै लादोनो दंफाङाव बेफोरबायदि गावबागाव एरियानि नामखौ लिरनानै दोननाय जाबाय नै आमटेका एरिया जेरै बेफोरबायदिनो बामोनगाव एरिया बरपेटार एरिया ओमफ्राय bbca क'क्राझार जाहैबाय जिथुनाखि दा जागासिनो दं बेयावहाय ओमफ्राय जन्नाय एरिया जन्नाय माने ओरैहाय जनाय धेमाजि जन्नाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों क'क्राझार एरिया थाइखाजरा एरिया ओमफ्राय थुक्राझार एरिया ओमफ्राय नै जाफुंसार होनायनि गोहो आरोखि बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय माखासेया बैयाव होबाय ओमफ्राय नै बियो जाहैबाय धेकियाजुलि एरिया दा बेफोरखौ गासैखौबो एरिया वाइसैहाय लिरनाय जागोन आरो दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेयावहाय माखासे फिरफिलाफोरखौहाय थिखोनाय जाबाय नै ओमफ्राय बेबो गावबागाव एरिया हिसाबै नामा फिरफिलाया अ आच्छा दा निस्सय बेबो गावबागाव एरिया हिसाबैहाय फिरफिलाखौहाय थिखोनाय जाबाय नै दा गावबागाव एरिया हिसाबैहाय उरायहोसिगोन दा बेबायदि आरोखि नै ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामदों माखासे दासो बानायगासिनो दङ ओमफ्राय गाबोनसिमनि गेजेराव कमप्लिट जागोन दा बेबायदि आरोखि नै आदा ओमफ्राय देग्लायनि बोसोरावहाय माबायदियै डेक'रेसन खालामदों माखासे बेफोरखौहाय ओरैनोथ' इसोरनि अननायजों बयबो मोजां मोनदों एकदम मोजां जाथारदों मोजां बयबो बाख्नायदों औ ओमफ्राय बै थुरिनि न'आव मा बानायनाय जागोन बे ओरैनो जोंनि बिसासिखौ जिरायग्रा अ आच्छा बेयाव थोआबा बाव जिरायनानै खोनासंनायनि अ आच्छा ओमफ्राय दा नै बेफोरबायदि बानायगासिनो दं आरोना दा फुरा डेक'रेसन खालामदों ओमफ्राय नै ओरैबो बिथांमोन दै जागोन बियो जर्दान दै ने दा जर्दान दै बानायगोन आरो बे जर्दान दैया दाबो दङ बियो जाहैबाय जेरुसालेमाव बियो जेरुसालेम जाफा गेट औ ओमफ्राय बे जर्दान दैनि सोमोन्दै एसे बुंहरलाय आदाया बे जर्दान दैयाथ' जोंनि बासायगिरिया 2000 बोसोरनि सिगां बेयावनो बे बाप्तिस्मा लादोंमोन जर्दान दैयाव औ ओमफ्राय बे जाफा गेट होनदों ने औ बिनिबो मोनसे मिनिं दं एसे बुंहरनानै होदो जेरुसालेम गोथार जायगायाव हाबनायनि मोनसे गेट बियो अ आच्छा दा बेखौनो मिजिं थिनानै नै बेफोरबायदि बानायनाय जादों आरो बियो जादों जाहैबाय जाफा गेट ना ओमफ्राय आं माखासेखौ दिन्थिबावनि नैबे आदानि थ्रुयैनो दा नायनानै लानो हागोन आरो इसोरा नोंनि आंनि थाखाय थैदों थारमाने बियो गलगाथा हाजो ने अ जि जायगायाव जिसुआ थैदोंमोन अ आच्छा दा बेखौनो नेरसोनथि महरै बानायनाय जादों ओमफ्राय बेथेस्दा फुख्रि बे बाइबेलाव दङ मा होनदोंमोन बेथेस्दा फुख्रि बेयाव मोदोमनि सोखाजानाय बाइबेलाव लिरनाय दं 2000 बोसोरनि सिगां बिसोर बे खामानिखौ मावदोंमोन बे दैया जेब्ला मावो जायनो प्रथम गायो बे बेमारा सोखाजायोमोन जितखि बेमार जाया सोखाजायोमोन बेथेस्दा फुख्रि बियो अ आच्छा दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बेजों आलासि जिरायग्रा बियो औ ओमफ्राय नै बेयावहायबो गोबां साजायनानै दोनदों आं बेखौबो एसे दिन्थिनोसै ओमफ्राय गल्डेन गेट साजायनाय जाबाय जों फैनानै बेयाव फट' लानो हागोन ओमफ्राय ओरैनो नैबे 97 एनुवेल कनफारेन्सआ सानबैसेनि हाबाफारि लानानै जादों बेखौ मिथिहरदो आदा एसे जोंनि फेब्रुवारिनि 9, 10, 11 ओमफ्राय बेजों लोगोसे चिफ गेस्ट महरैहाय सोर फैगोन बेंगलरनिफ्राय फैगोन बेंगलरनिफ्राय जों आलासि गायखौ लाबोनाय जादों
आच्छा नाम मा नाम एक्जेक्टलि माने गोसोआव गैथ'आ आरोना जायहौ आलासिया बेंगलरनिफ्राय अ साबैसे सानै फैगोन अ आच्छा दा निस्सय खोनाखाबाय चिफ गेस्ट हिसाबैहाय बेंगलरनिफ्राय फैगोन आरो दा लोगोफोर गाबोननिफ्राय बयबो गाजा गोमजा थाफैनो हागोन नैबे 97 एनुवेल कनफारेन्सआव आरो दा बयबो जायफोरा सिगांनिफ्रायनो एक्साइटेड दायो फाइनालि सफैबाय गाबोननि दिनाव बियो गाजा गोमजायै खुंजानाय जासिगोन ओमफ्राय सेन्टेनारि जानो थांगासिनो दङ अनलि 3 इयार्सनि उनावनो ओमफ्राय नै बियो पेन्डेल जाहैबाय पेन्डेला जोबोर गिदिर आरोना ओमफ्राय सिङावहाय एसे हाबनानै नायनि दासो बानायगासिनो दङ नै ओरैबायदि गिदिर गुवार बल फिल्डजों समानानो आरोना बल फिल्ड मोनसे मथा मथि ओइ जावायसो माथो उन्दुखो थारमाने मोजां मोनब्रेनानै उन्दुदों आङो स्टेज सिङाव ओरैबायदि मोजां पारफेक्टबो बनाङा जेबो बनाङा आरोखि मथा मथि गांसोआ ओरैबायदि मोजां ना उन्दुलाबायनानै बेलथायलाबायजायो जेबो मैला नाङा आरोखि हाजार दाम गोसानि बायनानैहाय लंपेन्ट गस्ला गान दख'ना गान जेबो मैला नांनाय गैया दा बेनिखायनो 97 एनुवेल कनफारेन्सआव फै ओरैबायदि जिरायनायनि थाखाय सुबिदा बिनुखौ खिथानो ओरैबायदि मारवालि गादियाव जिरायनाय बायदि स्पन्सआव जिरायनायनिफ्राय साबसिन बियो नायनै आं ओरैबायदि बेलथायलाबायनो हादों जायफ्रा फैयो जोबजासे हाबनानैहाय गोबांथार गियान आरजिनो हागोन बेखौनो जिबनावहाय नांगौखिनि इसोरनि गाहाम बाथ्राखौहाय आरजिनानै लांनो हागोन आरोखि दा जोबजासे जिरायनानैहाय हाब थेवबो जेबो प्रब्लेम गैया आरोखि जिरायनायनि थाखाय ओरैबायदि सुबिदा खानाय बिबार होगोन ने बेयाव अ आच्छा बेखौनो बिबार बानायदों दा नै ओरैबायदि मावख्रुबनायजों खस्थ' खालामनानै बेफोरबायदि समाय होगासिनो दङ डेक'रेसन खालामगासिनो दङ नै समाय होगोन दा नै बेबायदि आरो खस्थ'नि गेजेरजों बानायनांगासिनो दङ